खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 सेप्तेम्बर 2024 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ आरो मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहामसिन जागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागौ बयजोंबो अनजासो गारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव दिनै जाफुंनोबो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानोबो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ समाजाव मान बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा हरखाबै लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ न'खराव अननानै फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि खाबु मोननो हागौ समाजाव मान बांगोन लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गियाननि आंखाल जानोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ सुथुरा बांनोबो हागौ समाजाव मान मोनगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन न'खराव
एना-एनि फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो दिनै खाबु मोननोबो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। मोननो गोनांफोरखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। रांखावरियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानियाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गुबुनजों रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ आरो जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मान बांगोन। बयजोंबो अनसायजागोन।
माबा नङा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु मोननोबो हागौ। बयजोंबो अनसायजागोन आरो अनजागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ। जेंनाफोराबो सुस्रांजानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ साननो रोंगोन। गोसोआव बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।